बोरलाजों गावनाय बायदि गावखाथारो आरो माने हाय लोगोफोर नै नोंसिनि थाखाय गोदान भिडिअ लाना फैबाय गिबियावनो बरायहरनाय थाबाय आंनि नायगिरि बिथांमोनखौ दायो नायलांबाय थादों नैबे दंफाङाव जों मुलि सारनो नागिरदों बिलाइयाव एम्फौ जादों नायलांबाय थादों लोगोफोर नै एम्फौखौ देखायनो नागिरबाय आं नै एम्फौआ बेनो बिराद डेन्जार दिंखिया रोदा बायदि दंबावोसो लानजायाव बि बासथावा सिगियो बेजों बेनो आथिंआ दोनजोग्रा बाबथाखायो बेयाव सुइस गेट बानायगासिनो ओइ बेटा खोनासंदों बर' गित मोजां मोनदों हा मोजां मोनना मोना ओइ मुलिखौ नै बिदि सारदों जोबोद खारा बेखायनो जों मास्क गानदों सारदों मा गानदों जुदि खुगा मेगनफ्राव हाबैनि थाखाय बेरे हाननाय बायदि आं ओरै नारग्रा आरो केमेरा हमनो दिस्टार्ब जायोलै सोरबा केमेरा हमग्रा थाखानायबा बानांसिगोनलै आं र' दानो होथारनांगौ आरो जेनेबा सारगासिनो आरो गोजौआवसो लोगोफोर बिलाइयाव सारनांगौ दान्दाजों गोजौआव सान्दुंआबो जि गोसामोन जोंना मुलि सारग्राया देन्जार सारनांखायो मुलिखौ नै बिराद गिलिर बानांगौ पाइपआबो जा गोलावखा नै ओरैजाय दान्दाजों सारनांगौ दै जोब्बाय नै बेयावहाय दै गैला माने मुलि गैला आरो मुलि लगायनाया जोबथ'बाय दै लगायनो थांबाय आरो दा गोदान लगायबावनोसै होद नोंना मोखांखौ नुवाखैलै दा साख्लुग्लु नुदों हो जादों देन्जार गिलिरखा 20 लिटार जेबो गैयैयाव गिलिर जायो नामा नङाब्रा देन्जार गिलिर बाबाय थानांगौमोन हाय लोगोफोर दिनैनि थाखाय एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन केमेरायावनो एसे डिस्टार्ब जायो जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर बाय दोनथ'बाय